हेलौ लोगोफोर जोंनि गामियाव नै मोनसे डन बस्क स्कुला सेस कारेन्टजों खामजोब्बाय नै मा बुंनो सानो एग्जामा जोबनाय लोगोसे गथ'फोर थांजोब्बाय न'आव लोगोसे कारेन्टआ खामना होबाय सेस थांजोब्बाय नै खामजोब्बाय सिं खामजोब्बाय सेस थिङाबो खामबाय नै अरा दाबो जोंगासिनो नै फांखा दङमोन फांखाफोराबो सेस बेदजोब्बाय खामनानै कम्पिउटारफोर खामजोबदों कम्पिउटारफोरबो दंमोन डेस्कटपफोर खामजोब्बाय लांजोब्बाय न'आव थांबा डन बस्क स्कुला खामजोब्बाय दिनैहाय मा जाखो माथो गिसिनो दं स्कुलाव नै थारा मालफोरखौ लडिं खालामबाय नै माखासे मुवा बुस्थु बासिबाय कम्पिउटारफोरा मोननैसो बासिबाय माखासेया सेस थांजोब्बाय आरो जेने थेने मानसियाबो जेबो जायासै आरोबा आलाय सोरबा हाग्रा सावदोंना सानदों